যতটা খুলুমকা নরকানো সিনি তংনা आं गांजे आनु स्ट्रीट एबरमा इनका आं वाइसखौनो लाइफ रक फाइजेगाखौ जे बिनि लाइफ फाइमानि काइसनि रिजन आं तंमालिया कल माबा बुझाथ' आनो कल काइसं लायो काइजे भिडिअ भाइरल होंगो इनके आबोनि फेस की सांग बाय सलपुल के नरक नु थानो गया आबो तांसानिया इनके आं साया चुके तंनानि तंबाना तंबिसि मालिया बबो सावनदों दा अबो इनके बबो सावनदों दा हरंका हायबोनो सावो नायनायदि गाहामके फेस आं बायदा सल सया आसो कतर मानो बाहायके माद्राय बेरिमा नों कॉन्फिडेंस गरै आं बा आंगिया सलो नों गाहायबो नों हायाबो इनके नों कॉन्फिडेंस गरै नों बाहायके के कॉन्फिडेंस के साइमान आं होनै बाहायके आसो कतर मानो नों साइमान अबो नां साना मुचुंग नरक नुबि तंखांके आ वीडियो न नुगिया रफानंना नुगिया हंगाइके शेयर खायना आं न तमु नुगिया हंगा शेयर खायनाय नु खायके तो खायनाय गया नायनाय दि नरक आ फेस आं बाय सदस बुइसुं सुका आं लाचिमानि तंसमानि लादा लाचि खायखि देखिखा थामचिदा तुखां खुनजि साइमालिया इनका तांगै अंतिके खरकसा न ब्लेम खायम तिके साइपान मानो आनो साजे ग्यारं नै रकम तिके पान खायमानो जत बड़ कानो चाजो माया चाजोगे न बिसिरबाग ना इनके आं तंमालिया तिनि अबागै लाइफ मा हायगा नरक नुबिन तंना आं फेसबुक रक आसो ऑनलाइन गरै इनके लाइव रक हायजे गया नरक न आं काइसे साना मुचुंगो नरक नायदि तै काम के नाय आनि फेस बाय सदर सल नायदि अबसे साना मुचुंगा saya toke na tadi yang live hai ini asun param tu तो काइसे न काइसे हम तिके ब्लेम खाइता सादि नरक नि साको बकलाय मान अबो हाय आताय मन बाहाय मा तंग अबो हाय फिल खादि जे जागाव नों या तुति आसे माजरा कत तांगि बेर असुन साना मुचुंगा खुलुम का जतरा न